खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नाजानाय चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो बेलाव थुना अलाव होना लानो खावलायनाय जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनोबो जेन' शेयार खालामनानै होयो बयनिसिमबो आखाइ खबजबनानै खावलायनाय थाबाय। चिरां जिल्ला बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय आइफवालि गोदान ब्रिजजों नांजाबनाय सुम्लिगुरि गामि होननाय जायगानि गोबां पाब्लिकफोरनि बा रायजो राजाफोरनि दुखुनांथाव रिपर्टफोरखौ नोंथांमोननो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों भिडिअ मोनसे लाबोनानै नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। बेनो जाबाय गोबां आबादारिफोरनि आबाद जालांनाय, माइ आबाद जालांनाय, सोरनिबा न'खौ सिफायनानै जालांनाय आरो गुबुन गुबुन आबादफोरखौ गाग्लिलांनाय सावगारिफोरखौ आंनि चेनेलावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। भिडिअ बानायदों। जाखादों लायनांगौ गिर्जा न'खौ बोफ्लंनानै माइ जादों नै दान होफैनायनिमोन सुम्लिगुरि NLC गिर्जानि बेवहाय दरजा सेरावनो मोनसे नाफ्लंदों नै इन्जुराखौहाय ओरैहाय गोदान लुफिनगासिनो दं नै गिर्जा न'आ हाथ'वाखै। ओमफ्राय बे फुरानायाव हाबो गिर्जाया। ओमफ्राय बेफोरनो माइ दंमोन दान होफैनायनि बेखौनो बेरा नाफ्लंनानै माइ बस्थासे जाखो मोनथिथ'ले रायजोफोर गैया जोंजों दा सोंनोबो मोनथ'वाखिसै जों गैयागोनलै